Bagra long live, long live, long live. Bagra long live, long live, long live. Ini bonchapol makhanai, makhanai, makhanai. Ini bargonjo bonchapol makhanai, makhanai, makhanai. Ini bargonjo bonchapol makhanai, makhanai. Nai tongnai tahuk tai bukuk song okra sakra rongno lamsobo tini ang phai sopajak Sabes constituency Asrambari area o ang oro phai sopajak tini Turasikor area ne mo Bindabon Ghat laharo mo khwai to Turasikoni lahar kesaro tini o tini sengra juksa tibra mo thani sengra juksong borok lahar kesaro lahar kasolekha tani babe tini o সাথেন 12 hour বন আপনি কি শুনে নেই ইনকাই তামনি বাগে তিনি ও লামানো কাসলেখা হামবাই চিনি মেডিয়া তাখু রংনো जों তিনো জাগাও जों लामा कासलेमन काइसनो गारन नरक जत चिनि मेडिया रक नरक जत साइमानु जों तिप्रासा हिनजंने रक 70-80 বছর রম্বুই বছর বুনি বসং এবাখে বুনি দফানি বরবাই সাটক জাগি দং নরক জত সাইমানো আবুনি বাগै जों चिनि तिप्रामथा नि हयते चिनि बुबारानि सेंग्रा रक जों जत सारा तिप्रावनो जों महाय कलै चिनि दुखनो प्रकाश कलै जों केन्द्र सरकारनि खुगदा जों चिनि दुखनो महायके फुनोबे बर चिनि गेदा तेबेलन दाबिनो जेसाखायबन मारि नाय हिनै जों ताई बुनि दफानि बरबाय साटक जागि तंलिया हिनै जों अर जत पाल बरचक बरा अकरा चेरे बरि खना जत पालखै जों अर फाइलायै तिनि मांगलायखे चिनि दुखनो मा खनानाय हिनै ताई केन्द्र सरकार जदनो चिनि दुखनो ताबुबो खनायाखौ हिंगांगाय जों चिनि बनो जों याकारिया जों बसकांगो बब छोटो जों तेबो कतर सब खालायनानै हिनै जों सब नंखलायजाक हामबाय के दाबो नरक मयके लामा कासुका हंकाय जे गेटा तिपलान मानानो बाहायके सायमानो जों सायमानो जों जेकुनो चबानि बिसिंतिनो जों चिनि सानदाया बेखाय चिनि मानथाय दाबिनो सुबुंजागो हिनै आबोनि बागै जों म लामा कासमानि बिसिंति दा चिनि कुसुगा तंनाय सरकार रक चिनि दुख कस्तनो बुजिवै जोंनो जे चिनि मानथायनो रिदारिनो हिनै जोंनो पुला स्टेप नाहालायके तिप्रा मथानि बिसिंति चिनि म स्टेप न जो जदनो बर मानिया जोंनो खायरगा तिप्रासनो खायरगा हिंगे जों चिनि तिप्रा मथानि सिग्ला रक थैनायपानो गसिवो जों चिनि तिप्रासा हिंजांनाय रक जों थैपानो चबा खायना नांगाय थैरिनाय जानिनाय जों तो फानो जों ताई साटक जागि तंलिया जों बसांगो तेबो कतर चबा खायथाने गोबांमा जे दाबिनो तै कासुका हंकाय गोबांमा पुलिस रम क्लांमा रक रुबोता ओंखाय नरक ताम सानाबोनो तै जे पुलिस ओइना बेबे रम क्लांमा रक रुबोता हानि बागै जों जानिनाय जों जोंनो रमथ जों गाफोन चिन बनो जों रसगलाक कारण के चिन म जों चिनि तिबासो डिप्लाइडिं दं जाजागो प्राय 75 বছর ধরে ডিপ্লাइडिं दं चिन मानसि जों माइया तामके जों अनेके गदिनि लुबे जों सरकार थालायाव कुनु माइया कुनु सलुशन माइया चिनि तिबासा रं बागै चिनि तिबासा को कुनु तिक्रै कुनु लामा करे कुनु करे बाजार काम करे लामा काम करे स्कुल मास्टर करे डिप्लाइड मां सारा बছর चिन 75 বছর जों डिप्लाइडिं गई चिन तिबासा थिंजागा ताबो एबो चिन बबाग्रा नेतृत्व चिन सलुशन जों माना खाखायो चिनि दिल्ली हाते जों फाइनाय चिन बन बिसिंतिनो चिन सलुशन जों माना आसाखायो नमो दिनै बुमुखि आसा करेছেন आनि बुमुंगाय और मनोरंजन दा बर्मा एब्रा मथा बाय साबिस आश्रम बल कमिटि सेक्रेटारि एरियानि आमचे मायाले जों बिनामन गात ताखुकनि बुमुखि आसा करेছেন आनि बुमुखै हिरन मध्ये बर्मा आं वाइटिएफ खय डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट हामबाय